बेखौ गुदुं खालामनानै जानोसै नो मिक्स भेजिटेबल राइस पुलाव दाल मखनी बानायसै खरफोर होबाय खरफोरखौ होबाय ओमफ्राय नैबे सुलाखौ माबाबाय बेखौ बहायसिगोन आरो खरफोरखौ लाइटारजों सावगोन सावनायनि उनावहाय बेजों अर ओंखारगोन बेखौ गुदुं खालामगोन कारि चिकेन डिडि बेखौबो बेवहाय होनानै गरम खालामगोन होनबानो जाबाय नै संसिगोन चिकेन कारिया बेनो दानिया लाइटारजों सुखांसिगोन अरा जोंबायानो नै गेस चुलाखौ बहायनोसै गेस चुलाखौ बहायबाय नायलांबाय थादो चिकेन कारिखौ बहायनोसै गोदौहांबाय नै चिकेन कारिया गोदौगासिनो नै मोनबायानो नै दसे उनाव जानाय बेखौबो फोमोनदों एसे जानोसै दानिया दालखौ माबानोसै दानिया एसे गरम जाबाय दालिखौ होबाय जानोसै दानिया